like done. Thank you so much. Radhe Radhe, Radhe Radhe, Radhe Radhe, Radhe Radhe. La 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 la. Radhe Radhe, Radhe Radhe. हेलो गाइस, कौन ये कमेंट करो। आज का टॉपिक थोड़ा अलग है। आज का टॉपिक थोड़ा अलग है। किसी का वीडियो रनिंग नहीं करेगा, आईडी भी किसी को भी नहीं देगा, मतलब आईडी भी नहीं बनाया। आज का टॉपिक दूसरा है। सीटीआर से रिलेटिव आज का टॉपिक सीटीआर हम लोग का चैनल क्यों वायरल नहीं होता है, इस और सीटीआर हम लोग का क्यों अच्छा सीटीआर नहीं आता है, इस बारे में आज का टॉपिक है। राधे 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 राधे। प्लीज कौन है कमेंट गाइस। जोलाव एस प्रडाक्शन हेलो होनना बुंदों। हेलो दिनैनि टपिकआ जाबाय रावनोबो आइडि हरा, रावनिबो भिडिअ रानिं खालामनाय जानाय नङा। दिनैनि टपिकआ जाहैबाय जोंनि सीटीआर मानो बाराया, जोंनि चेनेला मानो भाइरेल जाया, बिनि सायाव जागोन। जोलाव एस प्रडाक्शन हेलो नै पुनम चौधुरीखौ फ्रेन्ड खालामना ला। हेलो राधे राधे। जोहोलाव पुनमनि चेनेलाव थांनानै साब खालामनानै कमेन्ट होना हो बे गोगोनि गाहाम फुङाव। लाडु राधे राधे लाडु जिया कैसे है, हाउ आर यू, खाना हो गया। जोहोलाव एस प्रडाक्शन मा खालामदों, मा खबर, ओमफ्राय लाइक होखोबा लाइक होदो, लाइक होखोबा लाइक 3 मिनट थांबाय आरो 2 मिनट, 3 मिनट चला गया और 2 मिनट के बाद आज का टॉपिक का जो टॉपिक है इसको बात करेगा। राधे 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 लाभ सभी को राधा रानी का कृपा हो जाए। WT के बारे में भी बात करेगा। WT हम लोग का क्यों ग्रो नहीं होता है और हम लोग का चैनल क्यों वायरल नहीं होता है, वायरल नहीं होने का रीज़न क्या है हम लोग का चैनल, इसके बारे में भी बात करेगा आज। मतलब मैं इतना ढूंढने की बार मतलब क्या बोलेगा, मतलब ट्राई करने के बाद वो आज मुझे मिल गया। मतलब इसको ही मतलब सीटीआर और WT मतलब इसके बारे में बात करेगा। आज का टॉपिक ये है, जों गासैबो खौसे जायोब्लानो बारायगोनलै, नाथाय खौसे गैयैनिखायनो जोबोद दुखु। माने खौसे माने ओरैबायदि आरोना, रावबो माने सोरनिबा मोजांखौ हास्थायग्रा गैखाया आरोना। मतलब जोहोलाव ने बोल रहा है हम लोग सभी एक साथ होने हो जाएगा तो मतलब सभी लोग हम लोग अच्छा से मतलब चैनल को ग्रो कर सकता है बोल रहा है। मतलब ये दुनिया मतलब किसी का अच्छा को कोई नहीं देख नहीं सकता है, मतलब किसी का बारे में बुरा ही सोचता है और किसी को बुरा मतलब किसी का ये है। Me and my blood like that, thank you. And if जोहोलाव प्रडाक्शन लाइक होदो, राधे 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 राधे। मा नाम होनदों, राधे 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 अनन पुनम अनन। बेनिफ्राय जोहोलाव एस प्रडाक्शन ने क्या बोला है, क्योंकि हम सभी लोग एक होना मानता है तभी तो वायरल होगा, बहुत लोग संकृत होगा, क्योंकि जितना भी लोग है ना सब अपना भी इसके लिए तो नहीं हम नंगौ नंनायालाय बिदिनो आं बारा माबासोलै बारा। राधे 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 पुनम जी रिना जी राधे राधे रिना जी राधे राधे। लागाव आसोल मा जाखो होनना बुंदों, भाइ होनना बुंदों। दिनैनि JDMW दिनैनि टपिकआ जाबाय
सिटिआर आरो जोंनि चेनेला मानो भाइराल जाया ओमफ्राय WT नि सोमोन्दै रायलायनाय जागोन आरो ना आं माने दिनै बिराद नायबिजिरनायनि गेजेराव माखासे आइडिया मोनदों आरो ना बे आइडियाखौनो आं शेयार खालामनो सानदों आरो ना राधे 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 और एक मिनट के बाद शुरू करेगा मतलब आज का टॉपिक राधे राधे सनजित नाम बुंदों गितिका हेलो हेलो गितिका मा खालामदों मा खबर दिनैनि राधे राधे जोहोलाव एस प्रडाक्शन कमेन्ट आं कमेन्ट नुनाय नंला आरो ना आं माने नोंसोरनो स्क्रिन माबा खोन्थागोन सनजित लाइक डान थेंक इउ सो माच गितिका दिनैनि टपिकआ जोंना चेनेला मानो भाइराल जाया बेनि सोमोन्दै आरो ना राधे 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 डाबल खालामबाय दे आङो नै सरि लाइक दान होदो सानैल' लाइक होदों माथो साबा गाहाम फैबाय टपिकखौ जागायनोसै होमबा टपिक आज का टपिक को शुरू करेगा थांलाय फैलाय लाइनालै राधे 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 आज का टपिक कमेन्ट खालामलाय कमेन्ट खालामदो जोहोलाव एस प्रडाक्शन ओमफ्राय गितिका ए नाम आरो ना गितिका माने जाय मा होनना बुंगोन चेनेल माबानि हेलो हेलो कैसे हो मोटू मैं ठीक हूँ आप लोग कैसे है मतलब गुड इवनिंग मोटू हेलो ओमफ्राय आरती बहा आदा आरती बहानि आदा आङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आरोना उदालगुरि डिस्ट्रिक्ट डिस्ट्रिक्टआव हेलो मोटू हेलो राधे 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 जन जाबाय मानसिफोरा जागायनोसै ना आज का टॉपिक को मैं शुरू करेगा जाएगा मैं आप लोग को मतलब क्या बोलेगा हम लोग का जो चैनल है हम लोग जो वीडियो डालता है मतलब वीडियो डालने के बाद हम लोग का चैनल बोल रहा है वायरल नहीं होता है हेलो गितिका आङो कमेन्ट नायथ'ला दे आङो माने टपिकखौ जागायबाय जो हम लोग बोलते हैं हम लोग का चैनल वायरल नहीं होता है ये नहीं होता है लेकिन हम लोग का चैनल वायरल होता है जो मैं मतलब इसे 10-15 दिन हो गया मैं एक वीडियो डाला था मतलब मैं एक वीडियो डाला था तो वीडियो डालने के बाद मेरा जो वीडियो इसमें देखो जो CTR 2.6 ही हुआ था मेरा 2.6 हुआ था CTR तो 2.6 हुआ मतलब इसका मीनिंग यह है मतलब हम लोग का चैनल जो CTR है कम से कम 5.5 होना जरूरी है तो 5.5 मतलब 5 हो मतलब 5 से जो नीचे होता है तो चैनल मरने वाला है मतलब सो चैनल सभी का चैनल डेड होने वाला है तो ये मतलब हम लोग का जो CTR का ये डाउन हो रहा है जो मतलब CTR होना चाहिए कि 5 से ज़्यादा CTR होना चाहिए तो मतलब हम लोग का चैनल वायरल होता है मतलब देखो मैं एक वीडियो डाला था लेकिन मेरा CTR इतना है मतलब पूरा लो आया है तो ये चैनल है नलबारी बियाबाव बाथौ थानसाली वो मैं वीडियो डाला था लेकिन कितना आया मेरा देखो आप लोग 5.4K मतलब इसके पास मेरा जो यूट्यूब जो ये मतलब मेरा वीडियो को मतलब शेयर किया था कितना % के साथ शेयर किया है 5.4 लोग के पास मतलब शेयर किया था लेकिन कोई मतलब वीडियो नहीं देखा है मतलब मेरा वीडियो कोई नहीं देखा मतलब ओनली कितना आया CTR 2.6 CTR आया देखो इतना मतलब 5000 यूट्यूब ने मेरा वीडियो को 5000 लोग के साथ भेजा है लेकिन कोई एक भी % सब भी नहीं किया वीडियो भी नहीं देखा लेकिन यूट्यूब ने हम लोग का वीडियो शेयर किया था मतलब वायरल किया था कितना लोग को वायरल किया था 5.4 लोगों के 4 लोगों शेयर किया था लेकिन मेरा वीडियो कोई देखा नहीं है कोई सब भी नहीं किया इसका रीज़न ये है मतलब जो हम लोग का जो थंबनेल है ना जो हम लोग का थंबनेल मतलब हम लोग थंबनेल को अच्छा से नहीं बनाता है मतलब थंबनेल की वजह से हम लोग का जो थंबनेल और हम लोग का जो मतलब हम लोग ना
जब भी हम लोग वीडियो डालता है तो वीडियो डालने के बाद हम लोग क्या टेक लगाता है, इतना अच्छा अच्छा मतलब हम लोग टेक लगाता है, लेकिन टेक हम लोग का करेक्ट होता है, लेकिन जो हम लोग जोङो ना जोङो टेक होयो आरोना जोङो, ओमफ्राय हम लोग टेक तो अच्छा से देता है, लेकिन क्या बोलेगा इसको, लेकिन हम लोग का वीडियो किसी दूसरे के पास भी हम लोग का यूट्यूब ने शेयर कर देता है, मतलब वायरल हो जाता है, ये हम लोग का वीडियो नहीं देखता है। इसका रीज़न ये है, मतलब हम लोग का जो थंबनेल है ना, अच्छा थंबनेल नहीं बना सकते हम लोग। इसकी वजह से मतलब हम लोग का जो हम लोग का वीडियो को कोई नहीं देख सकता है, मतलब नहीं देखता है, मतलब इसके कारण हम लोग का जो चैनल मतलब डाउन होते जा रहा है, इसीलिए। और इसके बाद ऐसा होता है हम लोग का चैनल डाउन डाउन, और इसके बाद हम मतलब फर्स्ट टाइम में जो नया चैनल है, इसको हम लोग का जो यूट्यूब ने प्रमोट करता है, मतलब वायरल करता है, तो इस टाइम में मतलब हम लोग का वीडियो कोई नहीं देखेगा। तो बाद में ऐसा होता है, हम लोग बाद में वीडियो डालेगा तो जो यूट्यूब ने हम लोग का वीडियो को मतलब वायरल नहीं करता है, और इसके बाद हम लोग का चैनल मतलब CTR भी कम होके जाता है, और कम होते जाता रहता है, और इसके बाद हम लोग का चैनल डेड होता है। ये एक रीज़न है, मतलब इसीलिए मतलब ऐसा थंबनेल बनाना चाहिए, मतलब जो मतलब क्या बोलेगा, जो लोग थंबनेल को देखने देखने के साथ ही साथ मतलब वीडियो मतलब देखना है, ऐसा मतलब ऐसा होना चाहिए, मतलब इसके बाद मैं एक वीडियो में दिया था, मतलब डाला था। तो इस टाइम में देखो क्या हुआ, मतलब पहले मैं वीडियो डाला था ना, इसके बाद देखो 5.6 लोग को मतलब मेरा यूट्यूब ने मेरा वीडियो को शेयर किया था, मतलब प्रमोट किया था, तो कोई नहीं देखा। इसके बाद नेक्स्ट टाइम मैं वीडियो डाला था, तो यूट्यूब ने ओनली 719 लोग को ही मेरा वीडियो शेयर किया, मतलब यूट्यूब सर्च मतलब आप मेरा वीडियो को प्रमोट ही नहीं किया। इसका रीज़न ये है, मतलब इसका वीडियो कोई नहीं देखता है, इसका वीडियो कोई नहीं देखता है, तो इसका वीडियो को शेयर करके हम लोग का क्या मिलेगा, तो यूट्यूब ऐसा होता है। तो हम लोग अभी फ्रेंचाइज है, जो हम लोग मोनो हो जाएगा ना 1K होने के बाद, WT जो 4,000 वॉच टाइम होने के बाद हम लोग जो मोनो होगा, तो ये हम लोग मतलब यूट्यूब का हम लोग फ्रेंडशिप होता है, बिजनेसमैन होता है हम लोग साथ। तो इसके लिए मतलब ऐसा हो रहा है, मतलब इनिखायनो आरो ना, माने जोंनि थाम्बनेला जों मोजां जायैनि थाखायनो माने जोंना चेनेला जाया आरो ना। माने माबालै जोंना जे मा होनना बुंगोन मानसिफोरा ओरैबायदि आरोना, जोंनि जि थाम्बनेला मोजां, जों थाम्बनेल बानायनि जाहोनावनो जोंना मानसिफोरा भिडिअखौ जोंनिखौ नायला नालाय, बिनिखायनो जोंना माबा जालाङो आरो ना, थैलाङो आरो ना, रादे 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 जोंना चेनेला थैयो आरो ना। चेनेल थैनायनि जाहोना बेनो आरो ना, ओंखायनोथ' जि फार्स्ट इउटुब खुलिबायना, नाय आंनिखौ फार्स्ट इउटुब खुलिनायावनो 5,500 जन मानसिनो आंनि भिडिअखौ शेयार खालामदोंमोन आरो ना, इउटुबाव प्रमट खालामना होदोंमोन, भाइरेल खालामना होदोंमोन। 4,000 जन भाइरेल खालामना होनायावबो मानसिया नायाखै आं, माने जायनि बिनिनो इउटुबाव थांदोंमोन आरो ना, ओमफ्राय आंनि भिडिअखौ मानसिफोरा नायासै, बेनिफ्राय नायासै नालाय, ओमफ्राय नेक्स्ट टाइम आं भिडिअ आपलड खालामनायाव मा जाखो, आंनि भिडिअखौ 700 जन मानसिनोल' शेयार खालामना होबाय आरो ना इउटुबा, बिदिनो इउटुबा सार्च खालामना होला, बिदिनो जोंनि चेनेला थैयो आरो ना, मेन रिजोना बेनो आरो ना। सोर सोर दङ कमेन्ट खालामदो, कौन कौन है कमेन्ट करो। SM आब' हेलौ हेलौ होनदों आरो ना, SM आब', आं माने दिनैनि टपिकखौ बेलेग मडेल लाबोदों आरो ना, CTRनि सोमोन्दै रायलायदोंमोन आरो ना, CTRनि सोमोन्दै रायलायदोंमोन SM आब', CTRनि सोमोन्दै रायलायदोंमोन।
एस एम आब' मोना मिथियो दा कमेन्ट खालामदो एस एम आब'। जोंना जेनेबा जों बोरै खबरालाय गाज्रिलै खबरा जोंना ना चेनेल जेनेबा चेनेल आपडेट जायैनि जोंना चेनेल मानसिफोरा बुङो चेनेलखौ भाइरेल जाया आंना होननानै सबनिबो गासैनिबो चेनेला भाइरेल जायो ओमफ्राय आङो नायदोंमोन आरोना इउटुबाव मा होनो आंनियावबो नायदों आङो माने मानसिफोरा नै आंनिखौ नाय जेब्ला आंनिया भिडिअ आंनि माबा फैदोंमोन अब्ला नाय माबादोंमोन आरोना हा नालाय नै जामानो माबाखै माबा आरोना नै नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना नै आंनि चेनेलखौ मा होनो रुसिया बेनिफ्राय बांलादेश इण्ड'नेसिया ब्रिटेन नेपाल मेक्सिक' इफोरनि मानसिया आंनि भिडिअखौ नायो आरोना ओमफ्राय बेनि जाहोनानो जाबाय मा होनो इउटुबा जोंनि माबाखौ मानसिफोरा ना आइडि होगोन होनबाल' फैयो आरोना एलबि आव ओमफ्राय जेब्ला आइडि होआ होनना बुंगोन अब्ला मानसिफोरा फैया आरोना बेनो आरोना जोंनि मेन्टेलिटि आरोना मेन रिजोना बेनो चेनेलफोरा ग्र' जाया आरोना आङो दिनै चेनेल ग्र' जानायनि जेनेबा रायज्लायनो होननानै टपिक लाना फैदोंमोन नाथाय रावबोखौनो गैया ओमफ्राय बाद होबाय आरोना आङो सिटिआरनि सोमोन्दै रायज्लायनाय जानाय नंला मा होनो सोर इउटुबार जानो गोनां आरोना जाय मन' खालामनो गोनां सिटिआरखौ फल' खालामबानो जाबाय सिटिआर बेनिफ्राय मा होनना बुंगोन मानसिफोरा खालि WT ल' नागिरो आरोना WT नि थाखायल' भिडिअ बानायो लाइभ फैयो WT ल' बानायबा जाया आरोना जोंनि चेनेला हाजार आङो मिलियन साबसक्राइबार गोनां दङ मिलियन साबसक्राइबार गोनां दं आं दहाय फुरा आङो सानसे दिनै खामानि गारनानै भिडिअ नायदों आरोना नाथाय बिसिना सिटिआर बाराया चेनेलानो मिलियन गाहाम साबसक्राइबार दङ भिउसआनो एकदम खम फैयो आरोना बेनि जाहोना जाबाय सिटिआर आरोना जेनेबा सिटिआरानो खम फैयो आरोना बिनि जाहोना जाबाय बिनि जाहोनखौ आं खोन्थानो होननानै भिडिअ लाना फैदोंमोन नाथाय रावबो इन्टारेस्ट गैयिनि थाखाय आङो बुंथ'ला आरोना ओंखायनो आं गासिबो बुंगोन आरोना नोंथांमोना जाय सिटिआरखौ मोजाङै फल' खालामनो जाबाय जेब्ला सिटिआरआ बारायगोन अब्ला चेनेला ग्र' जागोन आरो अट'मेटिक बेलेगनिखौ बुङोना जेनेबा बेलेगना चेनेला माबोरै इसोरनो दसेनो साबसक्राइबार जानानै दसेनो 1K गाहाम माला दसेनो मास मोनसेनो 1K जायो होनना बुंदों आरोना जोंनाबो जागौमोन नाथाय जोंना मानो जाया होनबा जोङो सिटिआरखौ फल' खालामनो रोङा सिटिआरनि सोमोन्दै जों जेबो मिथियाना बेनिखायनो जोंनि चेनेला ग्र' जाया आरोना मेन रिजोना बेनो
अके आङो नै दायो गंसे मबाइलजों भिडिअ रानिं खालामो आरोना र' आरोना आंनाव सासे मानसि लिंक बिहरग्रोदों फैनोनो मा होनना बुंखो सोर भिडिअ जोहोलाव थांबाय नामा होनना बुंदों जोहोलावा मा जाखोथाय मानो सिरि जाखोथाय जेबो खबर हरासै माथो एस एम आबो ना दङ जोहोलाव दङ बेनिफ्राय हेलमेट नायनोसै र' आइदि गैयालै आंनाव नै बाथ'थ' गैला ओमफ्राय जाय मोनाखै एस एम आवबो नायदों आङो एस एम आवबो आं एस एम आवबो नों मोनसे मोनगोन दे एस एम आवबो भिडिअ रानिं खालामदो आरोना आङो दायो नै एस एम आब'मोननि दाउला खासि जानाय आरोना आलासि फैनायनि बुथारबाबो थैखो आरोना भिडिअ रानिं खालामदों कमेन्ट खालामबाय थाबानो जाबाय दे कमेन्ट बारा एसेबां खालामा दिनै जास्ट 1 आवार्सल' एलबि आं थांगोन र' थांबालाय लायनो होमबालाय मा होनो हा दे साहा फुदुंदो रानिं भिडिअ रानिं 3 मिनिट जासिगोन 2 मिनिट बारबाय भिडिअ रानिं एस एम आवबोनि भिडिअ रानिं दाउला खासि बिराद मेजेम जायोनो सनजित आगै दिनै मा मेगन जायामोन मा मैगं जायामोन होनना बुंदों आरोना मैगङा जोंना दिनै माबासोमोन मा होनना बुंगोन लाइ ओंख्रिमोन आरोना ओमफ्राय फुलकबि आलु भाजा ओमफ्राय ना बाथोनमोन बेनिफ्राय इसानो आरोना सारा एसे थार माथो बेदर एस एम आवबो नों भिडिअ दान जाबाय ओमफ्राय जोहोलावनिखौ नायनो र' जोहोलावनि भिडिअ रानिं जोहोलावनि भिडिअ रानिं माने सिरि दिनैलाय दिनै सिरि मानो सिरि एस एम आब' नोङो चेनेलखौ जेब्ला माबाखौ नोङो मा होनना बुंगोन टामनेलखौ नों मायाव बानाय आब' अनन एस एम आब' आं साब खालामबाय नांदों आरोना नै जोहोलावा साब खालामबाय नो एस एम आब' जोहोलावनि चेनेलखौ नायनो र' बेसे थांखो जोहोलाव नोंनो रानिं दे भिडिअ रानिं जागासिनो दङ भिडिअ रानिं जोहोलावनि सोमखोरनि संसार भिडिअ रानिं ओमफ्राय रावबो गैला नामा रावबो गैया माथो भिडिअ रानिं खालामनो रावबो गैया
मानो कमेन्ट हराखै आगै नावदो आरोना कमेन्ट हरनो माने आङो कमेन्टखौ हरासै कमेन्ट हरनांगौमोन नामा सोमखोर जोहोलावना साबधान जाबाय दे कमेन्ट हरनांगौ नामा थेंक इउ नावदों नों साबधान जाबाय कमेन्ट हरनांगौ नामा कमेन्ट मानो कमेन्ट हराखै आगै नावदों आरोना अन नावदों बेनिफ्राय मी एन माइब्लाबा मा मी एन माइब्लाब जायगा डेन्जारलै हिन्जावा सर्ट भिडिअ ना होनदों आरोना एस एम आब' डाइरेक्टरसो इयो डाइरेक्टर सारना इयो राधे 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 ओमफ्राय अजित बेनो आरोना अजित अबाव थांखो अजित कमेन्ट खालामलाय नुवासै दे आङो अजितना माथो साबधानखा बे आइडिजों अजितना साबधानखालै बेनिफ्राय मी एन माइ लाइफ आपका देखता हूं मी एन माइ लाइफ मी लाइन बेयाबो बेजों साबधानखालै बेनिफ्राय सभी साबधान ही है इस आईडी से आईडी ने बने अभी रुको आईडी चेंज करेगा मैं आईडी चेंज खालामनो र' आईडी चेंज खालामनो बेजों मोनसे गोदानजों बेजोंथ' दंखायो खोमा मा खबर नावदों खबरा मोजाङानो मी एन माइब्ला हास्राय देखो मी एन माइब्ला आपका वीडियो ये हो रहा है इधर ये आंनि गैया नामा ब्रायलाय आदि माबायानाबो जोहोलावना मैया दान जाखानायजों बेनिफ्राय मनो हो मेरा इसका वीडियो ने हास्रा है राधे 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 अजित आगै सना लोगो खालामदो दे दानो रिटार्न हरगोन आं आरोना बोरोलाय एस एम आब'निखौ नायनो दे एस एम आबो नों आइडि मोनगोन नोंनि भिडिअ रानिं खालामनो बबे मोनसे खालामथाय जिखुनु मोनसे भिडिअ रानिं खालामबाय दे एस एम आब' डाइरेक्ट नायखाबानो जाबाय आरो ना साब बारायगोना बारायाखै आं दान होखांनायनि उनाव नायबानो जाबाय ओके हम जा रहा हूँ ओके क्यों हंस रहा है मतलब क्यों हंस रहा है जोहोलाव 3 मिनिट नायना साब खालाम आगै नावदों आरोना जोहोलावा नायगासिनो दं खोमा दै जोहोलावनि कमेन्ट गैया जोहोलावा नायगासिनो बियो ओमफ्राय आब'नि भिडिअ रानिं जागासिनो दङ एस एम आब'नि भिडिअ रानिं आब' मा होनो थाम्बनेलखौ एसे मोजां थाम्बनेल बानाय मानो होनना बुङोब्ला आंनि एफा फिसा चेनेलानो 5,000 जन गाहाम आंनि इउटुबा आंनि चेनेलखौ भाइरेल खालामना होदोंमोन ओमफ्राय मानसिफोरा साब खालामाखै आरोना भिडिअखौ क्लिकबो खालामाखै इउटुबाव खोन्थाजोबखायो नालाय बे क्लिक खालामाखै साब खालामाखैनि जाहोना जाबाय जोंनि माबाया थाम्बनेला मोजां ना थाम्बनेल मोजां नुनो थाखायनो मानसिफोरा क्लिक खालामा आरोना बेनो भाइरेल जाया जोंना बिदि आरोना भाइरेलथ' जायो खालामो इउटुबानो खालामखायो नाथाय जोंनिखौ माने जोंना थाम्बनेला मोजां नङा नालाय ओंखायनो माबा खालामो आरोना मानसिफोरा क्लिक खालामनो गोसो जाया आरोना थाम्बनेला गोसोबाथाय हाब मानसि मोजां थाम्बनेल होननानै सिंनाबोथ' मोजां जागोन होननानै मानसिफोरा नाया ओमफ्राय साब खालामसिगोन बेफोरबायदि जायो आरोना ओंखायनो आरोना बेनिफ्राय एस एम आब' ब्लग ओरैनो राधे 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 हास्राय राधे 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 ओके राधे राधे क्या बोल रहा हो जो चैनल के बारे में बोल रहा हूँ मैं एस एम बड' ब्लग जेबो रिप्लाय होगासिनो जोहोलाव एस एम आब'आ रिप्लाय होदोंमोन जोहोलाव एस एम आब'आ रिप्लाय होदोंमोन गोजौआव थांखोबाय जोहोलाव आगै कमेन्ट चेक खालामना होदो आरोना जोहोलाव आगै कमेन्ट चेक खालामनांगौ नै ओमफ्राय राधे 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 अजितआ अन बेनिफ्राय एस एम आब'नि भिडिअआ रंगियानिफ्राय फैनानै जों फैबाय रायलायनायखौ नायदो आरोना आङो मोसाफैबाय होननायखौ नायगासिनो दं आरोना मोसानायसिम थांबाय आरो ससे नायबावगोन आरोना जाहाथे मालाबाबो आनसाब जायैनि बेनिफ्राय दिनैना एसे आङो मुड खाराबलै दिनै थाब माबा दोनगोन बेनिफ्राय हार हार महादेब हार हार महादेब हार हार महादेब हार हार महादेब ओमफ्राय लाइक डान ब्र' नामदो आरोना मिस्टार दैथुना थेंक इउ ब्र' थेंक इउ
अबाव थांखो जाखांफु फिल्म प्रडाक्सन हेल' जाखांफु फिल्म प्रडाक्सन साब नांखालै नै आंथ' बेनिफ्राय जाखांफु आब' नोंना साबजान जाबाय दे नाय आब' चेक खालामखा डाइरेक्टनो चेक खालामखा ओमफ्राय उनाव बुंनाङा आरोना हराखै थगायदों होननानै आं रावखौ थगाया आं रावखौ थगाया आरोना आब'ना साब जाखाबाय बेनिफ्राय दायो र' सोरखौ नायनो मी एंड माय लाइफ आपका तो ऑलरेडी डन है मतलब अजीत को देखता हूँ अजीत आपका वीडियो रनिंग हो रहा है अजीत का वीडियो रनिंग बेनिफ्राय जोहोलाव केनावदों साइपिलिया नै साइनिपिया नै अजीत नोंनि भिडिअ रानिं अजीत का वीडियो रनिंग बेनिफ्राय जाखांफुआ लाइक डान ब्रो नाउ ओके ओके ब्रो ओके बेनिफ्राय मी एंड माय हसराय राधे राधे बुलराय मिथुन अन लिथुन अन मी एंड माय राधे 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 जोहोलावा गोसाब खालामबाय आं दहायनो कमेन्ट नायदो होनना बुंदों आरोना क्यों नहीं पिया मतलब बनाने वाला नहीं बना रहे तो कहाँ से पिएगा अब बना के दे दो मी एंड माय ब्लड आसाम कब आएगा राधे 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 थेंक यू ब्रो नाम आरोना डाइरेक्ट बे मेथाइखौ फुरा नायजोबनांगौ हरगोन आरोना आङो बेनिफ्राय ओके हम जाएगी नाम कब आएगी राधे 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 मेरा नाम गया ओके मी एंड माय ब्लड राधे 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 आप पी लो अच्छी नाम ना ओके राधे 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 माबा अजित नोंनि साबजान जाबाय दे अजितनि साबजान जाबाय दे अजितआव थांथाय नायबानो जाबाय चेक खालामखा बेनिफ्राय सोरनि नायनो सोर दङ मिन माइब्लाबेथ' साबखा ओमफ्राय दासो एसे माबानिखौ हरदोंना ओमफ्राय मिस्टार दैथुननिखौ हरनो दे र' नायनो मिस्टार दैथुननो आइडि मोनगोन मिस्टार दैथुननि भिडिअ रानिं खालामबाय दे आं नै आं साहा लोंग्रो माबाना मिस्टार दैथुन नोंना साबजान जाबाय दे खननै नायबाय आङो माबाखौनो अनानै दुखुआ जाखांफुखौ नायनो र' बोरै थांदो जाखांफुलाय जाखांफु जाखांफुनि भिडिअ रानिं जाखांफुनि भिडिअ रानिं बेनिफ्राय हेल' अनन नायनाङालै ब्र' आंनो नावदारलांबाबो हरबाय आङो ब्र' बेनिफ्राय सन्जित आगै मा टाइमआव एलबि होयो खोन्थाबा मोजां जागौमोन होनदों आंना साराय सारिथा आंनि एलबि टाइमा बेनिफ्राय साराय सारिथा जाखांफुनि जागासिनो दङ बेनिफ्राय आंनो नाङालै आं दैथुन बसुमतारियावसो आरोना दैथुन बसुमतारिसो लागोन आरो ने थेवबो होबाय आरोना ब्र' दं नालाय आं नुबाय नालाय माने दं नालाय एसे साब ओमफ्राय 3D गेमिंआ अन थ्रिडि गेमिं बेनिफ्राय बेना चेनेला मा इयो चेनेलथ' आरो आंनो साब दंखायो नै बेनिफ्राय 3D गेमिं कमेन्ट खालामबाय नालाय एबार नोंनिखौ हरगोन आङो
माबानि जांखाफुंनि जोब्बाथाय कमेन्ट गाइस अन नावदारना 3D गेमिंआवबो थांखो ओमफ्राय जाखांबा कमेन्ट खालामासै माथो अबाव केन्सेल खालामनो थांबाय माथो अबाव थांखो जाखांबालाय कमेन्टखौनो खालामासै माथो जोब्बाय नै माबायानो जोबलायलायबाय मोनसे बेलेगावसो मालायनियाव मोनहैलायबाय जोबनानैनो जाखांफुनिखौ साबधान जाबाय दे ओमफ्राय सोर दंबावो रावबो गैला माथो होनबालाय रावबो गैला जाखांफु नोंना साबधान जाबाय चेक खालामलाय खेनसे रावबो गैला माथो दोननोसैलै आङो आरो 10 मिनिट थाबावसै होनब्ला अन नावदारना अके ब्र माबा आङो टाउन थांनो नागिरदों आरो ना ओमफ्राय एलबिखौलाय अन दोनगोन आङो ओमफ्राय आं रायलायलांबाय थागोन आरो ना ओमफ्राय आइडि होला आरो ना नै ओमफ्राय कमेन्ट कमेन्ट होनलाबायनानै गालांबानो जाबाय भिडिअ लं भिडिअफोराव ओमफ्राय दाहाय कमेन्टफोर मोनबाथाय हरलाबायगोन आङो ओमफ्राय जेनेबा सोरनाबाफोर मा होनना बुंगोन साब दंखायोबाथ' गैला ओमफ्राय जायना साब गैया जेनेबा आंनि आइडिजों साब गैयाबा आं बिदिनो साब खालामना हरगोन आरो ना ओंखायनोथ' लं भिडिअ कमेन्ट खालामलाबायना गालांदो बेनिफ्राय कमेन्ट खालामबाय जाबाय आरो ना दा एलबि जोबखांनानै बेनिफ्राय र' जिखुनु 1 आवार्स खालामनोसै कमप्लिटनो मिस्टार दैथुनखौ खालामदो होनना मिस्टार दैथुनखौ खालामदो मिस्टार दैथुना बियो आइडि नङा इना आइडि बायदिसोना मेन चेनेलजों फैयाखै इयो ओमफ्राय जोहोलाव नों माबानोबा लोगो जानो हागोन हानायालाय बेनिफ्राय साब्रै दं आरोना साब्रैयाव दुखुआव सुखुजों
Bol, kamu yang tidak mana? Kamu yang kalah. लोगोफोर माबालै लोगोफोर मोनसे डायलग होनो आङो आरोना माने जों गामियाव आरोना गथ'फोर मा होनो गथ'फोर सानै दङ आरोना बेनिफ्राय बोरमा जोलै होनो थांदों आरोना ओमफ्राय जोलै होनो थांनाया बोरमा खासिजोंसो खाजाबनानै काम गैया होनदों आरोना लोगोफोर डायलग होदोंमोन आङो बाव 8 जन गाहाम दंलै सोर सोर दं मानो कमेन्टबो खालामा 8 जन गाहाम थानानै हेलौ हेलौ लोगोफोर कमेन्ट लोगोफोर मानो माबालै मा होनना बुंगोन इउटुब भाइरेल ओमफ्राय इउटुब मा होनना बुंगोन सिटिआरनि सोमोन्दै रायज्लायनो नागिरदोंमोन आरोना दिनै ओमफ्राय गैया रावबो कमेन्ट खालामैनि थाखाय आं कमेन्ट रिटार्न नामदो आरोना लोगोफोर सोर सोर दं कमेन्ट खालामदोब्रा दे मास्टार जायालै बोरैबा अयनायद्रायथारलै लारायनोसैलै आङो दिनै भिडिअ रानिंबो खालामनाय जायासै आज मतलब वीडियो रनिंग भी करने के लिए टाइम नहीं मिला मतलब आईडी तो पुराना आईडी था क्या करेगा किस किस को मतलब आईडी चाहिए मतलब लॉन्ग भी कमेंट करके जाना है मतलब मैं आईडी दे दूंगा आरबी राजिब हेलौ हेलौ नामदो आरोना आरबिया सोर जालायखोमोनलाय ब्लु दंलायलायो माथो आं माने दिनै सिटिआरनि सोमोन्दै रायज्लायनो सानदोंमोन बेनिफ्राय रावबो मोजाङै रेसपन्स होयैनि थाखाय आङो रायज्लायासै आरोना माने चेनेलखौ माबोरै भाइरेल खालामनांगौ ओमफ्राय सिटिआर माने मा जायो बिनि सोमोन्दै लाबोदोंमोन आरोना आङो दिनैनि टपिकखौ नाथाय मानसिफोरा गुरुत्थ' आरोना खालि आइडिनि खिथु खिथुल' खारजोबो गासिबो माने जास्ट 10 मिनिटखौनो खोनासङा आरोना बेनिखायनो आङो बिनि सोमोन्दै भिडिअ बानायला आरोना माने बिनि सोमोन्दै बुंला ना नङाबाथ' आरो मानसिफोरा ना जोंनि चेनेला मानो भाइरेल जाया होनना बुंबाथाय सिटिआरनि थाखाय जाया आरोना माने जोंनि चेनेला भाइरेल जायो जोंनिखौ नायासो नायैनि जाहोना मानो नाया बिनि जाहोनखौ खोन्थानो नागिरदोंमोन आरोना आङो दिनै ओमफ्राय रावबो जेबो बुङासै ना अन दाउदा ना आरबि राजिब मा होनना बुंगोन आंनि लं भिडिअ कमेन्ट गारना होलांबानो जाबाय गारस'ना होलां लं भिडिअखौ नायनानै कमेन्ट गारना होलांबानो जाबाय नोंनो आइडि हरगोन आङो ओमफ्राय लाइक खालामोबा लाइक खालामखाबाय ने लाइकबो खालामना लांदो गाया हेलौ रेनावदो आरोना राजीव मेरा लॉन्ग वीडियो में कमेंट करके जाना है कमेंट करके जाओ मतलब मैं आपको आईडी देगा बाद में ओके राजीव आप कहाँ से हो हेलो राजीव जी आप कहाँ से हो नो आसाम से हो आसाम कौन सा डिस्ट्रिक्ट है मैं भी आसाम से हूँ मतलब बरोनामा राजीव बरोनामा रावबो गैला माथोलै रावबो गैला
ओ बेंगली बोल रहे हो, अच्छा अच्छा। मतलब मैं ना आज का टॉपिक मतलब सीटीआर के बारे में मतलब मैं बोलने वाला था। मतलब आ, कोई मतलब क्या बोलेगा, आ, रंग रंगपुरा। हेलो हेलो, ओके ओके। मतलब राजीव ब्रो, आप सुन रहे हैं ना। मतलब ना आज का जो टॉपिक है ये मतलब सीटीआर जो बोलता है ना, सभी लोग मेरा चैनल वायरल नहीं होता है, वायरल नहीं होता है, सभी लोग बोलता है ना, लेकिन हम लोग का चैनल वायरल होता है। इसका बारे में मैं बात करने वाला था आज। मतलब कोई पर्सन एक भी रेस्पॉन्स नहीं दिया, इसलिए मतलब मैं इसका बारे में कब बन गया है, नहीं तो इसका बारे में बात करने वाला था मैं आज। जिसका वजह से मतलब हम लोग का चैनल को कोई नहीं देखता है, और हम लोग का चैनल मतलब बैन होके जा रहा है, व्यूज़ नहीं आता है, WT नहीं होता है। इसका बारे में मैं इसका बारे में था आज का टॉपिक। तो सभी को थैंक यू सो मच मेरा एलबी में आके थोड़ा सा हेल्प करने के लिए। मैं आज अभी एलबी बंद करने वाला हूँ। सभी को थैंक यू सो मच मेरा एलबी में आके सपोर्ट करने के लिए। और राजीव, आपको भी थैंक यू सो मच मेरा एलबी में आके मुझे सब करने के लिए। थैंक यू सो मच। थैंक यू सभी को थैंक यू। मतलब ओनली 3 मिनट बाकी है, 3 मिनट के बाद मैं एलबी बंद करेगा। ओए 3 मिनट है बाकी, 3 मिनट के बाद एलबी बंद करेगा। अभी ओनली 3 मिनट है, मतलब 1 आवर्स पूरा कंप्लीट करेगा, इसके बाद एलबी बंद करेगा मैं। थार्ड सिम साइकला